गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। जोंहा जानो हागौ जोंनि बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथाङा एसेब्लाबो मिथिखाबाय जे फैगौ 5 डिसेम्बर खालि जोंहा चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि 4थि बोसोरारि जथुम्मा मेल खुंनो थांगासिनो दङ। बे हाबाफारिनि थाखाय जोङो चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशन हिसाबै खोब साखाफारा जोङो दिनै थागथियारि जानानै दंथारो। बेनिफ्राय जोंनि आरसि कमिटि बिथांमोनहाबो जायनाखि सान्थिपुर ओनसोलनि माखासे साननो हनो गोरों बिथांमोन आरो बिथांमोनखौ जोङो आरसि कमिटि दानानै होखादोंमोन बे हाबाफारिखौ खुंनांगौनि थाखाय। दा बिथांमोनाबो खोब साखाफारा जानायखौ जों नुदों। जोङो जिल्ला आफादाथ' खोब थागथियारि जाजोबखाबायानो। जोंहा जेरैहाय शर्ट भिडिअ'नि एवार्ड होनायमोन, बेस्ट एक्टर, बेस्ट एक्ट्रिस, बेस्ट कमेडियान बायदि बायदि। थिग बेबायदिनो जोंहा बेस्ट मिउजिक एलबामनिबो जोंहा बेस्ट एवार्ड होनाय जागोन। बेनि थाखायबो जों साखाफारा। गुबुन फारसेथिं जोङो बे हाबाफारियावनो लोब्बा लाखिनानै जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय माखासे रेडिअ' आर्टिस्टफोर दङ, जाय बिथांमोनखौ जोङो फेलिसिटेसन खालामनो थाखाय थागथियारि जादों। जों बेनि थाखायबो माखासे बिथांमोनखौहाय जोङो लिस्ट खालामखाबाय जोंनि हाबाफारियाव लाबोनो थाखाय। जों बिनि थाखायबो साखाफारा। गुबुन फारसेथिं जोङो बे हाबाफारियावनो लोब्बा लाखिनानै जेरैबायदि जोंनि जिल्लानि सिङाव थानाय आगुनि आर्टिस्टफोर जाय बिथांमोनखौ जों लाबोनो नागिरदों बिथांमोनाबो साखाफारा। दा गमामायै जोङो जाफुंसारनायनि लामायाव आगान होगासिनो दङ। दा जोंना पेन्डेल बानायनायफ्राबो सोलिगासिनो दङ। थ' बेनि थाखायनो आं खावलायहरनो नागिरदों जेनेबा चिरां जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो बर' सावथुन मुलुगखौ मोजां मोनग्रा, बर' माहारिखौ मोजां मोनग्रा, बर'नि कालसारखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो बिथांमोनहा जेन 5 डिसेम्बर खालि फुंनि समावनो लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होफैयो, जोंनि हाबाफारियावहाय थाफैयो, जोंनि हाबाफारिखौ नायफैयो। बिनि थाखाय आङो चिरां जिल्लानिल' नङा, अल बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो सुबुंनिसिम आङो चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशन जानानै खावलायहरनाय थायो। आच्चा, जोंना प्रग्रामाथ' फैयै जोंना फ्राय फैबायानो। 5 डिसेम्बराव जिथु जानो गोनां जोंनि चिरां बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि मोनसे जिथु एनुवेल कनफारेन्स, स' बे कनफारेन्सखौ जों देग्लाय खुंफुंनो आखायाव लादोंमोन। स' बे दा बुंनो थाङोबा फाइनालि जासिगोनानो। स' बेनि थाखाय जोंनि डिस्ट्रिक्टनि साफ्रोम आर्टिस्टफोरजों लोगोसे गोबां जिथु बिबानाव बाहागो मोननाय स' बिथांमोनहाबो साखाफारा जानानै दंखासै आरो आसा खालामो जे जों बे प्रग्रामखौ मोजांनो माने खुंफुंलांनो हागोन। स' बे प्रग्राम खुंनायाव आङो जोंनि साफ्रोम रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायहरगोन जे नोंथांमोना जाहाथे फैनानै जिथु जोंनि बे 5 डिसेम्बरनि जिथु कनफारेन्स प्रग्राम, स' बे प्रग्रामाव बयबो बाहागो लाफैयो आरो प्रग्रामखौ मोनसे मेहेरगोनां खालामफैयो। बे प्रग्रामा जोंना सान्थिपुरावनो, बाजार खाथियावनो। दाथ' जोङो खोनानाय बायदिबा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय गोबां सिनियर आरो जुनियर आर्टिस्ट बिथांमोनहा प्रग्रामाव फैनो बाजार खाथियावनो। दाथ' जोङो खोनानाय बायदिबा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय गोबां सिनियर आरो जुनियर आर्टिस्ट बिथांमोनहा प्रग्रामाव फैनो रेडि जानानै दं। लोगोसे गोबां आर्टिस्टफ्रा माने बे प्रग्रामाव मोसागोनबो बा माखासे रलबो खालामगोन बेबायदि आरो। बे प्रग्रामाव जोंहा बुंबोनाय बायदियै डान्स कम्पिटिसन, लोगोसे सिंगिं कम्पिटिसन, बेजों लोगोसे आरो एवार्ड श' लानाय जादों। स' 5 डिसेम्बर खालिनो जोंहा मोसानाय आरो मेथाइ खननायनि फाइनाला जागोन आरो बेजों लोगोसे मोनायाव जोंहा एवार्ड श'बो दङ। गिबियावनो आं बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननो दिनै 4थि खेब खुंजानो लानाय कनफारेन्सआवहाय जों आलासि हिसाबै जोंहाथ' माखासे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि माखासे एमएलए, EM, MCMLA बिथांमोनखौनो जों हांख्रायनाय जाखादों आरो बिथांमोना नुजाफैगोन। आरो लोगोसेयै जोंनि बिसानिनो, सेन्ट्रेल बिसानिनो जोंहा आफादगिरि मानगोनां नेरसोन बर' साराबो नुजाफैगोन। आरो बेजों लोगोसेनो जोंनि ओनसोलनि जिखिनि इन्टेलिजेन्ट मानसिफोर दं बिथांमोनखौबो जोङो गांफा लाइजामजों जों हांख्रायनाय जादों। आसा खालामो जे बिथांमोनहाबो नुजाफैगोन। दा बिथांमोना बाहागो लानायनि खोथाया जाहैबाय बिथांमोना फैनानै नायफैनो हागोन बा जोंनि खुंनाया मा सिस्टेमाव जागोन आरो जाया बेखौ बिथांमोना फैनानै नायफैनो बा मदद होनो जोंनो हागोन, बेखिनिल'। आं बेखौनो बुंगोन, जोंनि बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशन जानानै बा मावफुं आफादगिरि जानानै जोंनि बिसाखौ जाय बिथांमोना बा सिनेमा जगतखौ जाय बिथांमोना मोजां मोनो, दा बिथांमोनखौ आङो हांख्रायगोन जे बयबो लैहोर फैनानै जोंखौ जाहाथे मदद होफैयो एबा जोंनि कालसारखौ जाहाथे गोजौ लेभेलाव दावगानो हानाय बायदि बिथांमोना जाहाथे जोंखौ थुलुंगा होफैयो, आं बेखौनो खावलायगोन। एक्सुवेलि जों बेखौ फुंनि 9टानिफ्राय जों सुरु खालामगोन। जोंहा फुंनि 9टायाव जोंहा प्लेस हस्टिं दं आरो माखासे हाबाफारिबो दङ। जों 9टानिफ्राय जों बेखौ मथा मथि सालु खालामगोन। थारैनो बे गुड कुइसन।
जोंनि बिसाया बोसोरफ्रोमबो बेबायदिनो प्रग्रामखौ खुंबोबाय थादों। दा खुंबाय थानायाव जोंहा एसे एनै फाइनान्सियेलावहाय माने एसे उसुबिदा गोलैनाय हिसाबै जों माखासे जिखिनि अर्गेनाइजेसनफोर दङ जाय बिथांमोननिफ्राय जों जेब्लायबो हांख्रायनाय जायो एबा बिनाय जायो जे बिथांमोना जोंनि बर' सावथुन मुलुगनि जिखिनि हांख्रायनाय बेखौ जाहाथे बिथांमोनहा मदद होनायनि थाखाय जेखि आफादनियानो जाया मानो जेखि संगठननियानो जाया मानो जोंखौ सापर्ट होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बिथांमोननो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आं जासिहरबाय आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोनहा बर'नि कालसारखौ डेभेलप खालामनायाव जाहाथे बेबायदिनो मदद आरो सापर्ट होबाय थागोन होननानै आं आसा खालामो।